अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिनबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आम आदमी पार्टीनि गाहाय अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिननांबाय। बिसायख'थि जोबनायनि उनावनो एबा अरायथा नङै जामिना जोबनायनि उनावनो अरबिन्द केजरीवाला रबिबार खालि जोबथेसालियाव थाहैफिननो गोनां जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जौ केलेंकारियाव ईडीजों हमजानायनि उनाव जोबथेसालियाव थांनांनाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालखौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाहैनो थाखाय जौसिन बिजिरसालिया अरायथा नङै जामिन होदोंमोन आरो बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो खाबु होदोंमोन। नाथाय 1 मे सनिबारखालि गासिबो खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जोबनानै थांबाय। बेजों लोगोसे अरबिन्द केजरीवालनि अरायथा नङै जामिनाबो जोबदों। बेखौबो मख'नो नांगोन दि जोबथेसालियाव थांफिननायनि सिगां अरबिन्द केजरीवाला गावनि जामिनखौ बारायना होनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि आर'जलाइखौ नेवसिगारो। जाउनाव केजरीवाला रबिबार खालि जोबथेसालियाव थांनानै हाजिर जाहैनाङो। अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिनबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आम आदमी पार्टीनि गाहाय अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिननांबाय। बिसायख'थि जोबनायनि उनावनो एबा अरायथा नङै जामिना जोबनायनि उनावनो अरबिन्द केजरीवाला रबिबार खालि जोबथेसालियाव थाहैफिननो गोनां जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जौ केलेंकारियाव ईडीजों हमजानायनि उनाव जोबथेसालियाव थांनांनाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालखौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाहैनो थाखाय जौसिन बिजिरसालिया अरायथा नङै जामिन होदोंमोन आरो बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो खाबु होदोंमोन। नाथाय 1 मे सनिबारखालि गासिबो खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जोबनानै थांबाय। बेजों लोगोसे अरबिन्द केजरीवालनि अरायथा नङै जामिनाबो जोबदों। बेखौबो मख'नो नांगोन दि जोबथेसालियाव थांफिननायनि सिगां अरबिन्द केजरीवाला गावनि जामिनखौ बारायना होनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि आर'जलाइखौ नेवसिगारो। जाउनाव केजरीवाला रबिबार खालि जोबथेसालियाव थांनानै हाजिर जाहैनाङो। अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिनबाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आम आदमी पार्टीनि गाहाय अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थांफिननांबाय। बिसायख'थि जोबनायनि उनावनो एबा अरायथा नङै जामिना जोबनायनि उनावनो अरबिन्द केजरीवाला रबिबार खालि जोबथेसालियाव थाहैफिननो गोनां जादों। मख'नो गोनांदि दिल्लीनि जौ केलेंकारियाव ईडीजों हमजानायनि उनाव जोबथेसालियाव थांनांनाय दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवालखौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लाहैनो थाखाय जौसिन बिजिरसालिया अरायथा नङै जामिन होदोंमोन आरो बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लानो खाबु होदोंमोन। नाथाय 1 मे सनिबारखालि गासिबो खोलोबनि लकसभा बिसायख'थिया जोबनानै थांबाय। बेजों लोगोसे अरबिन्द केजरीवालनि अरायथा नङै जामिनाबो जोबदों। बेखौबो मख'नो नांगोन दि जोबथेसालियाव थांफिननायनि सिगां अरबिन्द केजरीवाला गावनि जामिनखौ बारायना होनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि आर'जलाइखौ नेवसिगारो। जाउनाव केजरीवाला रबिबार खालि जोबथेसालियाव थांनानै हाजिर जाहैनाङो।